हेल' लोगोफोर, आं दिनै नोंथांमोननि थाखाय मोनसे बिराद इम्परटेन्ट भिडिअ लानानै फैदों। बे भिडिअआवनो जाबाय पेट्रा प्रिमियाम स्टिल ड'रनि बारै जागोन। माने नोंथांमोननो न'फ्रावहाय सेफटि ड'र्स, जेरै दा दंफांफोरनि क्राइसिस जाबाय, स' दंफांफोरनि क्राइसिस जानायाव थिग बेबायदिनो long lasting duration, water resistant आरो fire resistant premium steel door, माने बिराद मोजां कुवालिटि। नोंथांमोना फैनानै नायफै, होमबा नोंथांमोना नुगोन माने बे ड'रनि कुवालिटिया माबायदि। आसनो माखासे भिडिअआवहाय ड'रफोरखौ देखायलांनो नाजागोन। स' थिग बेबायदिनो नोंथांमोना नैबे भिडिअखौ इन्ट्रेस्टेड बा नायलांदो। बे भिडिअआवहाय आं देखायनायफोरखौ आरो देखायनायफ्रा नुजोमालाबो नोंथांमोना फैनानै नायफैबानो जाबाय। स' let's go. Petra premium steel door, नोंथांमोना कुवालिटिखौ नायनो हागोन। नै बे जाहैबाय टप प्रिमियाम स्टिल ड'र। इयो नै बेसिबां गोरा, नोंथांमोना नायनो गोराखौ नाय, मजबुत। ओमफ्राय नै लक सिस्टेमा नै दा इयावहाय साबिया गोबां दं। नै नोंथांमोना साबिखौ नायनो हागोन। नै साबिया नै मोनबैसे दं, बेयाव खुलिनानै देखायनो नोंथांमोना। नै मोनबैसे माबा दं दा नोंथांमोना नायनो बेवहाय। बेयाव साबिया नै बे मोनसे जाबाय आरो नैबे मोनसे जाबाय। माने नै मोनसे, मोननै, मोनथाम, ओमफ्राय ओरैहाय नै बेक साइडनिखौबो नायदों नोंसोर बेसेबां मोजां। नै बेक साइड, नैबे बेक साइड माने सिङाव थागोन आरो दरजानि लुक्सफोरखौ नायदो नोंथांमोना, गोबां भेराइटिनि दङ। नैबे जाहैबाय फार्स्ट, नैबे फार्स्ट डिजाइनाखौ नाय, गासिबो प्रिमियाम गोजाखा। ओमफ्राय नेक्स्ट डिजाइनाबो नै बे दङ। नेक्स्ट डिजाइनाखौ नायनो, नेक्स्ट डिजाइना नैबे, बेबो सेम कुवालिटि, लकिं सिस्टेमाबो सेम जागोन। साबिया नैबेबो दंखायो, सेम लकिं सिस्टेम जागोन। ओमफ्राय नै बे डिजाइना एसे दस्रा जानो हागौ। नैबे नै गोराखौ नाय नोंथांमोना, नै नै मजबुत ना बेसिबां गोरा माबायदि। प्रिमियाम स्टिल डर लिरनाय दंखायो नो पेट्रा। ओमफ्राय बेनिबो लकिं सिस्टेमा गोबां दं। साबिया नोंथांमोना नायनो हागोन नो, माने बेनो माल्टि लकिं सिस्टेम आरो ना बियो, माने माल्टिपोल्स लक्स दङ बेवहाय, मोनसेल' गैया। नोंथांमोना सेफटि नांगौबा दरजाखौ माल्टिपोल्स लक आरो नैबे डिउरेसन गोरानखौबो नायनांगौ जायो। नायनानै नोंथांमोना माबा गोजोनाखैबा नोंथांमोना एड्रेस होनायाव फैनानै नोंथांमोना नायफैनो हागोन। आरो मोनसेया जाहैबाय नैबे बिनि डिजाइनखौ नायनो हागोन नै, different style with different colour, माने कालारा डिफारेन्ट डिफारेन्ट थागोन। ओमफ्राय नै लकिंआ माल्टि लकिं सिस्टेम दं आरो ना, बेयाव मोनसेल' लक गैया, बेयाव गोबां लक दङ, नोंथांमोना नायनो हागोन नै। ओमफ्राय बे हेन्देलाबो नाय बिराद गोरा, बेबो गोराखा, बेबो मोनसे प्रिमियाम स्टिल डरानो आरो। ओमफ्राय बेखौहाय माने दा आनलक खालामथ'ला, मानोना नैबेवहाय माबा होनाय दङ, बेखायनो आं खुलिनानै देखायथ'ला। खिन्थु बिनि लकिं सिस्टेमाबो माल्टि लकिं सिस्टेम आरोना, माने गोबां लकिं सिस्टेम दं, माने सेफटियाव बिराद मोजां। आरो नै नोंथांमोना मोनसे दरजाखौ नुदों, माने बे मोन सिंगोल डर नङा आरो डाबल डर। नैबे मोननै हमग्रा दङ, बेजों बेजों बे दरजाया मोननै गेवगोन। आरो ओमफ्राय नावग्रायाबो नै मोननै दं, बे मोनसे, नैबे मोनसे, नैबे डाबल डर आरो ना। नैबे दरजाया मोननै गेवगोन, मोनसे, मोननै। ओमफ्राय नैबे गासिबो सिंगोल डर गोजा आरो नैबे सिंगोल, बे मोनसे होननानै सिंगोल, नैबे डाबल डर। हाबाय दा नुबाय? नै नायनानै ला, कुवालिटियाबो मजबुतखा। नै नैबेबो सिंगोल डर, नैबेबो सिंगोल डर। आरो नैबेवहाय मोनसे डिफारेन्ट स्टाइल नायदोलाय नै नोंथांमोना, बहुद डिफारेन्ट मडेल, डिफारेन्ट स्टाइल। आरो बेनि हार्डनेस आरो दरजानि कुवालिटिखौबो नाय नोंथांमोना। भिडिअ'आवहाय एफाराबनि क्लियारबो नुवा जानो हागौ, खिन्थु नोंसोरो फैनानै नायफैयोबा मिन्थिनो मोनगोन दरजानि कुवालिटिखौ आरो लकिं सिस्टेमखौ माबायदि। नोंसिनि न'फ्राव लागायबा बिराद मोजां नुगोन। नै हाइटनाबो बिराद मोजां, हाइटनाबो नायनाय नोंसोरो माने गावबा गाव डिजाइनखौ फैनानै लांफैनो हागोन आरो नायफैनो हागोन माबायदि डिजाइन नांगौ नोंसोरनो। आरो बेयाव स्टकआव गैयिखौबो नोंसोरो मोनसे बुक दङ, बेयाव नायनानै अर्डारबो खालामनो हागोन आरो नोंसोरनो माबायदिखौ नांगौ। दा नै बे मोनसे दङ, बे बेलेग डिजाइन्सलाय। नै दा बे प्लास्टिक दंखाय ना बेखौ नुजोबाखै। नायदो नै दरजाया, नै बेनि गोराखौ नायनो बेसेबां गोरा, गोराखौ नाय। बेसेबां गोरा। आरो बिनि फ्रेमाबो फिक्स फैफाखायो नैबेवहाय। बेनि फ्रेम आरो नोंसोरनो जेबो दरजानि सकातबो लागायनांलिया आरो माने अरिजिनेलि फैफाखायो आरो बे सकातजों दरजाजों फिक्स। नैबेबो बेबो माल्टि लक्स दंखायो। नै खुलिनानै नायजोबनो हागोन नोंथांमोना। माखासे खामानि सोलिगासिनो, माने खामानि लाइट एरि होगासिनो, लागायगासिनो। ओमफ्राय नै दरजाखौ नाय बेलाय। ओमफ्राय आं नोंथांमोननो नै लकेसनखौ खोन्थागोन। बैया जाहैबाय बेंटल गेट, ओरै मेन लामा हाबबोग्रा ओरैजों फैयोमोन। बे दलाइगाव रड थाङो आरो ना, बे दलाइगाव रड। बैयो मोनसे सना जिम दङ। बे सना जिमनि ओरै सिद्दा दलाइगाव मेन रड ना, ओरै गोजोमफुरि थाबाय बा ओरै ओमफ्राय ओरैहाय सिद्दा थांला। नै बेवहाय मोनसे पस्टार होनाय दंखायो नो, पेट्रा स्टिल डर होनायनि। बेनि थिग सिङावनो नैबेवहाय आरो दखाना। नोंथांमोना फैबानो नैबे पस्टारखौ नुखागोन। बे पस्टारखौ नुबानो नोंथांमोना नैबेयाव फैनानै हाबफैबानो जाबाय आरो बेयावनो नुगोन नोंथांमोना।